रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान मोनसे ब्लगआव। स' लोगोफोर, आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आङो मैया समफोरनि गेजेराव माखासे ससियेल मिडियानि गेजेरावहाय नुनो मोन्दोंमोन, माने जोंनि दानि बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि माखासे बुंनाय राव, माने रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनायनि मुङाव जुदि गोरोबथाखौ दाय होयोब्ला जानाय नङा होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। थारैनो बे बाथ्रानि सायाव आंनि गोसोआवबो गोबां सोंथि बेरखांदों एबा सोंथि सिखारदों। बेखौ लानानैनो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामलायगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड, अन्नानै जोबजासे नायलां। आरोबाव जायफ्रा जुदि नायनो इन्ट्रेस्ट गैयाब्ला स्किप खालामनो हागोन। बिथांनि बुंनाय रावावनो आंनि गोसोआव जिनाखि सोंथि बेरखांनाय बेखौहाय आङो बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन। सासे सागानगिरि जानानैबो उदां अख्राङाव जुदि फैयाब्ला सोरखौनो दाय होनो सार? बे गोरोबथाखौनो बयबो दाय होखागोन ना? माने बे गोरोबथानि गेजेरजोंनो बिथांखौबो उदां अख्राङाव फैगोन होननानै बयबो रायजो राजाफ्रा मिजिं लानानै दङ, फोथायनानै दङमोन दिनैसिमहालागै। नाथाय जुदि गेजेर गेजेर बेफोरबादि जायफोर नोंसोरबादि लिडारनि खुगानिफ्रायनो बेफोरबादि राव फैयोब्ला रायजो राजाफोरनि गेजेरावबो मोनसे फोथायनाय होननाया जोबलांगोन सानसे समावहाय। दानि बिटिसि गभर्नमेन्टनि जायहा CEM जानानै दङ, बिटिएडिनि मुंखौ रिनेम खालामनानै बिटिआर एकर्ड खालामनाय एबा एग्रिमेन्ट खालामनाय जोंनि दानि बिटिसि सरकारनि महापन्डित प्रमद बर' सारानोथ' बै समाव गोबां रायजो राजाफोरनि गेजेरावनो बुंदोंमोन बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा, आरोबाव बे एकर्डनि दारैनो रन्जन दैमारि बिथाङाबो उदां अख्राङाव फैबाय होननानै बिथाङा बै समाव बुंदोंमोन। रावबो बावाखै, आरो बे भिडिअ'आबो दिनै रोखा रोखा दङ। दिनै बिथांजों लोगोसे गोबां केडार्सफोरानो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। आरोबाव मैयानि समावसो जोङो नुनो मोनबावदों सासे एक्स एनडिएफबिनि वाइफ बिरबाय मुसाहारि, बिथांनि अनसुलि बिसि गाबै गाबै गावनि न'खरनि उन दाहा खालामनाय बा दुखु दाहाखौहाय मिडियानि गेजेरजों फोरमायथिनो गोनां जानानै फैदों। फिसाया दिनै जोबथेसालियाव दङ, गावनि उन्दै गथ'खौ लानानै बियो न'आव हारसिङै दङ। लोमजायोब्ला बा माबा मोनसे बेमार आजार जायोब्ला बेखौ डक्टरनाव लांनो, बिनो मुलि गरसे लाबोना होफैनो थाखाय रावबो गैया होननानै गाबै गाबै दुखुनि गेजेरजों बिथाङा मिडियानि गेजेराव बुंथिनानै लानो गोनां जादों। अब्ला दिनैनि बे सरकारा बिथांमोनखौहाय नायदों नामा? सोरबा सासे एनडिएफबिनि न'खरनि दुखुजों भुगिनांनाय न'खरफोरखौ दिनैनि सरकारा खौरां लादों नामा एबा बिजिरनानै नायदों नामा? सोरखौबा जोथोन लादों नामा? बियो आंनि गोसोआव मोनसे सोंथि बेरखांदों। गोबां बर' बिमाफोरानो गोसोआव मोनफा मोनफा मिजिं थायो गावनि फिसाखौ लानानै, आरोबाव गावनि न'खौहाय मोजां खुंलांनो थाखाय। दिनै बेफोरनि गेजेराव जायफ्रा बै समाव हारिनि थाखाय बारसोमदोंमोन बिथांमोना दिनै आलाय सिलाय बेसेबां जोबथेसालियावहाय दङ। गोबाङानो जिउ बावलांबाय, बिनि सोमोन्दै आं बुंनो थाङा। नाथाय जायफ्रा जोबथेसालियाव थानानै दिनै बिथांमोननि फिसा आरो बिसि बिसोरो भुगिनांनाय, बिनि सायावहाय दिनै दिनैनि सरकारा नायनो गोनां, बिसोरखौ जोथोन लानो गोनां, बिसोरनि माखासे खैफोदजों भुगिनांनायफोरखौहाय अनसुंथाइनि गेजेरजों दिनैनि सरकारा नायनांगौ। मानो होनना बुङोब्ला बे सुक्तिया, बे एकर्डआ एनडिएफबिनि दारैनो एकर्ड जानाय। सानना नायोब्ला आंनि मोन्दांथियाव बा दिनैनि बे बुब्लियाव जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि आखुथायफोरखौ नायोब्ला राबना लंकायाव थाङोब्ला राजा जाहैयो होननाय बायदिसो आङो दिनै नुनो मोनगासिनो दङ। आरोबाव जोंनि दिनैनि बे दैदेनगिरि एबा सरकारखौहाय माखासे बिथिङावहाय रुजुनानै नायोब्ला एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौहाय बख'नो गोसो गैयि बायदिखौसो दिनै जोंनि बर'नि रायजो राजाफोरा नुनो मोनगासिनो दङ। जायनि जाहोनाव बिथांखौ गनायसे होननानै गोबां खोथा होबाय थादोंमोन। दिनै गोबां बिथांनि मुंखौ लानानैनो जोंनि बर'फोरानो माखासे राजखान्थि गेलेबोगासिनो दङ, बिथांनि मुं लायै लायै। दिनै बेफोरबायदिखौ नुयोब्ला गासै बर' रायजो राजाफोरानो बा बर' सुबुंफोरानो दुखु मोननाय फैगोन। बिटिआर एकर्डआव जुदि जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्राखौ मख'नाय जायोमोनब्ला आयेननि गेजेरजों बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानांनाय केडारफोरखौ बख'नायनि लामायाबो गेवनानै फैगौमोन। नाथाय थाखानाय हादोरनि आयेननि गेजेरजों बिजिरनानै केसफोरखौ बोस्रांनाय जागोन होननानै बिथां दैमारिनि सायाव रिलिजनि लामाखौनो फांथेनानै दोननायसो जाबाय। अब्ला बेबादि थासारियाव एकर्डखौ दाय होआब्ला सोरखौथो दाय होनो ना मा बुंनो लोगोफोर? बेराफारसेथिं बिथांनि सोमोन्दै
इउनियन हम मिनिस्ट्रिखौ लोगो हमनानै राहा दिहुननो थाखाय गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे रावखौबो दिनैनि बे सरकाराव थानाय सुबुंफोरखौ बा गेदेमाफोरखौ जोङो दिनै नुनो मोनाखै एबा खोनानो मोनाखै। जेराव मोनसे गोरोबथानि गेजेरजों हारि आरो हालामनि गोबां जेंनाफोरखौ बोस्रांनाय जायो, नाथाय गोरोबथानि उनावबो सासे सागानगिरि मानाव गेदेर एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां बारग' एनडिएफबिनि बिग्रायारिफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांनाया थारैनो जों बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव बिखा खामथाव। स' लोगोफोर, आङो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरोबाव आंनि बे बुंनाय रावफोरनि सायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला अन्नानै नोंथांमोना निमाहा खालामनो हागोन। आरोबाव बिनि गेजेरजों सोरबाफोर गाव गावनि गोसोआव साननाय माखासे मोन्दांथिफोरखौहाय बुंनो गोसो दङब्ला कमेन्टनि गेजेरजों बुंनानै हर। आरोबाव आङो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, आंनि बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदों अब्ला अन्नानै भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो। आरोबाव भिडिअखौ खनसे लाइक खालाम। आरोबाव आंनि थुलुंगानि थाखायबो खनसे आंनि बे पेजखौ फल' खालामनानै हो। बेखौनो आङो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।